गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ भारतनि बिसायख'थि आयगनो गोसोखां बिलाइ गथायदों। बनसु AIP NLBS BWA UTOA BGSM XNDBD XABPAW ABSCF आरो मिसिं ट्राइबनि दैदेनगिरिफ्रा मेरि बिसायख'थि आयगनि सामलायगिरिनो गोसोखां बिलाइ गथायदों। मख'नो गोनांदि बिथांमोना क'क्राझार लकसभा सीटखौ ST रिजार्भ लाखिफिननो आरो अदालगुरिखौबो ST रिजार्भ खालामनो गोसोखां बिलाइ गथायो। बिटिआरआव सिमा बारनायखौ होबथानो गोख्रों धरना। बर'फोरा गहपुरनि राजा लामायाव टायार सावनानै बेरेखा खुदिसारदों। गहपुराव अबर गामिखौ बिटिआर हामनायखौ लानानै बेरेखा खुदिसारदों। सिमा बारनायखौ लाना अर जोंदों अबर रायजोफोरनि गेजेराव। गहपुरनि खावलि फोथाराव बेरेखा अबर रायजोफोरनि। गहपुरनि MLA उत्पल बरानि बिफावखौ लानानै सोंथि। थाबैनो जेंना सुस्रांना होनांगौनि दाबि रायजोफोरनि। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया होस्रांनायनि सायाव माखासे बाथ्राखौ बुंदों। मैयानि चिरां जिल्ला भारत भुटान साखाथियाव थानाय रिपु हाग्रायाव न' लुना थानायफोरखौ सोरखारा होस्रांहैनायनि सायाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खौरां मेल खुंदों। खौरां मेलनि गेजेरजों चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया माखासे बाथ्राखौ बुंदों। बिथाङा बुंदों सरकारा जायफोर हा मोनथाव बेसोरनो नायबिजिरना होनांगौ। गावनि हाग्रा सम्पतिखौ सिफायनाय एबा दानस्रांनाय हुदाखौ बर'फ्रा गारनांगौ। जाय दालालि खालायदों बे मानसिखौ थाबैनो सरकारा हमनांगौ होनना दाबि खालामदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों हाग्रा ओनसोलखौ जोथोनै दोननो नाजा होननानै। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मुसलपुर जिल्ला कमिटि UPPLआ दोलोनि दालाय आफाद हिसाबै दानानै लानाय फार्मार सेलनि गोनांथार मेल जुथुमदों। सिमलानि कमिउनिटि दरबार हलाव बे मेलखौ जुथुमो। सुबुं माहारिया आबाद मावनानैबो रांखान्थि बिथिङाव गोख्रों आरो गोरायै गाव हारसिंनो गसंथानो हानाय एबा थांना थानो हानाय थांखि बे फार्मार सेलखौ UPPLआ दानाय जादोंमोन। आबादारि हिसाबै सुबुङा माबोरै जौगासार जानो हायो, आबाद मावनो माखासे सरकारनि आसनिफोर इकुइपमेन्टफोरखौ माबोरै मोनफुंनो हायो बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। सावरायनाय हाबाफारियाव मिरु फार्मार सेल UPPLनि आफादगिरि मुरसिन नेरखां खाख्लारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। लोगोसेनो बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा मानव गेदेर EM राकेश ब्रह्म, MCLA मुरसिन मन्टु बर', UPPLनि दैदेनगिरिफोर फैला जे बरगयारि, रंजालु बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। होस्रांजानाय बर' रायजो राजाफ्रा गोनांथार खौरां फोसावदों। मैया चिरां रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिङाव आयेन बेरेखा हा दखल खालामना न' बां लुना आबाद मावना थानो नाजानायखौ होस्रांजानाय सुबुंफोरा सरकारनिसिम गिर्जा सिफायनायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोना बुंदों हा हु गैयिनि थाखायसो नागालेण्ड, अरुणाचल, टिकियाजुलि, अदालगुरि आरो गुबुन गुबुन जायगानिफ्रायसो थाफैदोंमोन बे जायगायाव। बडलेण्ड सोमावसारनाय समाव बिसायख'थि समावल' दैदेनगिरिफ्रा जोंखौ नांगौ, दा मानो बर' फिसाफोरखौ मानो बिदि खालामखो होनना सोंथि खालामदों दुखुथिया होस्रांजानाय बर' रायजो राजाफ्रा। आसामनि बारग' DGP भास्कर ज्योति महन्तखौ दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि जोहै बिदाय होबाय। आसाम पुलिसनि गाहाय बिबान DGP महरै गोलाव सम रैखाथि आयेनारि महरै बिबान रुजुनबोनाय भास्कर ज्योति महन्तखौ बिदाय होयो। मख'नो गोनांदि गोदानै रायजोनि DGP बिबान रुजुनो GP सिं बिथाङा। चिराङाव मोनसे सोमोनांथाव जाथाय, जाफेरै नुफेरै खोनाफेरै जाथाया चिराङाव जादों। गोसो थोलायनाय सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला एबा हौवा हिन्जावनि गेजेराव जायो आरो बेयो अबंगसनि हरनाय नेमखान्थिखा। नाथाय बिनि उल्था सावगारिखौ चिराङाव नुदों। सानै सिख्लाया गावजों गाव मोजां मोनलायना जुलि जानो थियारि जादों। बे जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। सानैजों 3 बोसोर जाबाय मोजां मोनलायनाया। बेसोर हौवाफोरखौ मोजां मोना होनना बुंदों आरो सानैजों जुलि जानोबो रादाय होदों। जुदि गावसिनि जुलिखौ समाजा गनायथि होआ अब्ला जिउ फोजोबना लानायनि अनगा जेबो लामा गैया होननानै बुंदों। मिथिनो मोननायब्ला बिसोर सानै सिख्लानि मुङा ममताज आरो अनजुमा। बिसोर सानैया दायो नागारलायनो हायै थासारियाव दङ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' फिसानि गोजोनथाव खौरां। बर' फिसा उपर्न नार्जारिया सेफ आन्डार-20 गेलेनो सायख'जाबाय। बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोरै बाख्नायथाव आरो गोग्गाथाव खौरां। बर'नि नायल' जाल' आइजो फुटबल गेलेगिरि उपर्न नार्जारिया दायो साउथ एशियान फुटबल फेडारेसन सेफ आन्डार-20 वमेन्स कापनि थाखाय सायख'जानानै भारतनि आइजो फुटबल हानजायाव गेलेनो साखाफारा जानो हाबाय।